खुलुमबाय लोगोफोर आङो मैयानि जालांनाय जाथायनि बागै नोंथांमोनजों फंनैसो खोथा सावरायनो नागिरदों गिबियावनो आङो बुङो जोंहा बयजोंबो मिन्थिजानाय मुंदांखा आदा जन खारजिनिसिमबो आरो जोंनि गसाइगाव ओनसोलनिनो सिङाव थानाय बिनाखाथा इउनिटनि गासै सेंग्राफोर आंनि बिदायानो जा फंबायानो जा बिसिनिसिमबो आरो जोंनि गामिनिनो गोरों गोरा मानिजाथाव गार्जेनफोरनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय मानो होनोबा दिनै नोंसोरो आंनि गाज्रि साननाय बा खोमसि साननायखौ सोराङाव लाबोबाय दिनै नोंसोरो आंनि बेफोरबायदि गाज्रि आखलखौ नायनानै थाबाय थायोमोनबा सिरि थायोमोनबा आं बेबायदि खोमसि लामाजोंनो थांबाय थागौमोन गाज्रि साननायजोंनो गाज्रि गोसोजोंनो थांबाय थागौमोन मैयाहाय आंनि जिउआव जा खैफोद जानानै फैदों बे खैफोदनिफ्राय बाबा देरसिन आंनि जिउआव खैफोद जानो हागौमोन इयुनावहाय आरोना बेनिखायनो दिनै आं दिनैनो साननो रोंनाय बुजिनो रोंफिननाय जे बेफोरबायदि खालामबा मा जाहैगोन बेखौ सानफिननो रोंनायनि गोहो बोलोखौ नोंसोरनो होबाय आरोना जोंहा आदा जन खारजि आरो जोंनि गसाइगाव ओनसोलनिनो बिनाखाथा इउनिटनि गासै सेंग्राफोर जोंनि गामिनि गोरों गोरा गार्जेनफोर नोंसिनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गुरैयै साबायखर बावहरनाय थाबाय जाहाथे नोंसोरबो आंनि गोरोन्थिखौ निमाहा होयो बेनोसै आरोना गोजोन्थों